जखायसे लेमारि खन्थाइखौ लिरदों हादुर बसुमतारिया आरो आं निक'दिम नार्जारिया बे खन्थाइखौ आवरायगोन। लाइक मोनदों फेसबुकआव 1K 2K मोखाङा नायोब्ला मोगथाङाव सोमखे खे बेखौनो लानानै दुग्गिमारि गामियाव बयजोंबो बुंजायो बाजारि बिमा फिसा बिसोरो गासैबो एखे मोखां बिजाबनि आदा जाख्ल' सानफ्रोमबो बिमा बिफानाव देख्ल' देख्ल' टाउन सहर बाइक सालायथिंबायो गोसो थोननायखौ लाना खानाय बिरहोहैयो जाजोबसिगोन बियो बिमा बिफानि समफ्ल' नै आगै जोमै रानि न'आवबा नोङो महारानि सोलेर नुलायनाय गस्ला गानना बहा थांनो ना बहाबा सेंग्रा खावलाफोर लोगो हमहैनो नाथाय दाबारदे नों समाजनि नेमखान्थि लाइक मादार लाइक डटार खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।